मेरगा आं रनजितसो नोंथांजों गोबां खोथा रायलायनो आं नोंखौ बेयाव नागिरनानै फैदों। रनजित आं मादिनिफ्राय नोंहा मा हेफाजाब नांगौ जायनि थाखाय आं दिनै बे बुब्लियाव फैनांदों बे मानसिया आंनिफ्राय दिनै हेफाजाब लुबैदों। रनजित आं फैदों रनजित नों आंखौ फोथाय मेरगाया फैबाय रनजित नैबे राजा फैयो राजा अ राजा खोनासं राजा हाबुरामा आंजों गिलुफालु सुथु दा बिनि रां रुफा धन दौलत गोग्गानायखौ फोजोबस्रांनो थाखाय नोंनि हेफाजाब नांगौ राजा नोंनि हेफाजाब नांगौ। जागोन रनजित जागोन हाब्रामजों आंहाबो गोजाम सत्र दं समित खामानिया गिदिर नेनांगौ गोबाव धैर्य हर सप्तानि गेजेराव सावरायनानै खाथि जायो बिस्रा बे समावनो बिसि बोथोरानो होदो खामानिया फासि नोंसोर बे फावखौ दाबो मोनदाङाखै नोंसिनि मावनाय फिथाइखौ सोर मोनजादों हाब्राम नोंसिनि मावनाय गासिबो रां रुफाखौ हाब्रामा गावनि बाख्रियाव थुमब्रायानो दोनजोब्बाय नोंसोर मा मोनदों बावदाफोर नोंसोरथ' बिनि बान्दासो